हाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बाहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैनि भिडिअनि कारनानो जाहैबाय दिनै पेसेन्टफोरखौ बिजि थुहैदोंमोन आरो पेसेन्टफोरनो जोङो टाउनाव मोननैसो मेडिसिन लायना होफैबाय केलसियाम प्रेगनेन्टफोरनि थाखाय दा फैनानै जोङो दसे साहा हटेलाव हाबनानै आब'मोननि साहा हटेलाव जोङो मिथाइ जानोसै साहा लोंनोसै बिनिफ्राय न' थांनोसै गरमाबो बिराद गरमथार थानो हाथारा दिनै बिराद आइलि जाइलि आं खर'बो गबोआखै देलायाखै बिदिनो फैखादो आरोना स' लोगोफोर बयबो नायलांदो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बयबो नायलांबाय थादो बिराद गरम सान्दुं गोसायाव प्रेगनेन्टफोरनि थाखाय केलसियाम टेब्लेट बायनो थांदोंमोन जोङो फार्मासिसाव राङापारा टाउनाव नामुनि बुस्थि हाबनायथिं उनजोआव उल्टा जिरायनो हायानो बिराद गिदिंबाय हले जोङो दिनै फुंनिफ्रायनो दुपुरिया भुट बायदि माने सानजौफुनि भुटसो जाबाय जोङो फुङावनो फैनानै फार्मासियाव मेडिसिन लाबाय इन्जेक्सनफोर लाबाय सासे पेसेन्टखौ इन्जेक्सन थुनानै फैबाय आरो गामियावबो थांनानै बुरै सासे ब्रन आथिं आखाइ गुजुनाय लिभारानो गाज्रि जादों डेमेज जाबाय फुरा उदैखौ गुजोब्बाय पेसाब बन्द जादों बेखौनो जोङो इन्टिबायदि इन्जेक्सन थुनानै फैबाय पेसाबनि फैब्रबबाय आरो दा नै प्रेगनेन्टफोरनि थाखाय केलसियाम लायब्रबदोंमोन लायनानै मोनफैलायबाय एबार हस्पिटाल मोनहैलायसिगोन गामियाव थांना फैनानै जोङो आनारस थाइसे लाबोदोंमोन बेखौनो जोङो हानानै अफिसाव बयबो सारफोरजों ज' राननानै जाखांलायबाय बिराद टेस्टि खामोन आनारसाबो नालाय मोजां नालाय नालाय दिनै बिराद मोजां खालामो पिंक कालारना बिराद मोजां खालामना रेल गेट खुला दोङोलै बन्द जासिगोन होननानै बिलाइलांबाय आङो नै रेल गेटआव मासे जाम्पिं जाखायो सिलाय थानाय मानसिफोरा बे टमटमाव गाखोजानाय नंथ्रा सिलायानो बेरगावजोबलांगोन खोमा इयावनो दाखालि दोनना फैबाय मालाय सोरो बिलाइयो प्रेगनेन्टखा आरो इनियावनो थांबाय फैसाबो होआखैनो पुरा थोद मानो माने फैसा गैथ'आ भारा गाखोनानै भारा होआबा हामा नाङोना मोजां मोनाना पुरा होआसै आरो स्पिकारावबो सायो बे गारियालाय फैलायबाय टाउनाव थांनानै दानिया एबार गावबा गाव न' थांसिगोन हा मैदेरफोरजों माजों ना गोदोर पुकुरि एवगासिनो नै सासेया एबार बिनासिनि साहा फुदुंदो लोंनानै थांनोसै जोङो न' पुकुरि जोंनि हस्पिटालनि गेटआव आब'मोना जोंनि गामिनिनो पुकुरि सावो मालपुवा सावो फिथा जि सिबिं भरा ओमफ्राय दाउदै रुदो आरो बेयाव मामोन बुट एवदो नामा आया बुट एवनाय दं माथो बुटखौ गोथाव बायदि नुबाय आं मन्जु बुटखौ जानोसै ना
ना बेदर थाबाथाय एकदम पात्ता लाया आरो जोंखौ होनलाय गाज्रि जालिसो ना बेदर थाबाथाय जाखायो हारसिं हारसिं होनदो सानफ्रामबो बिदिनो ना बेदर थाबाथाय खामफ्रा खालामबा मोजां जायो न' सिनि होनाङालै बिना सिनि बनाय नै बोराय बुरै फार्मासियाव थांना फैनानै जिरायबाय बुटखौनो जानोसै खोमा गोथाव नुदो माथो जानोनो हानाय नङा खोमा जोङो एसेबां जों हले बिराद बायदिसिना जाथारबाय आनारस जाबाय सेमफ्रें जाबाय इमन साहा लोंबाय दाउदै रुनाय जाबाय